हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोननैसो साख्रिनि रादाब फोसावनानै होनो नागिरदों। दा बाहाय मा मा दङ फैदो फारि फारि नायना लादिनि गोबाव खालामाजासे। बाहाय दङ फार्स्टआव एडभार्टाइजमेन्ट हिसाबै ओंखारदों जुनियर एसिस्टेन्टनि, आरो बियो आसाम इलेक्ट्रिकेल सेक्टरनिफ्राय बेयो ओंखारदों। दा बाहाय इलेक्ट्रिकेल डिपार्टमेन्टआव मोनसे जुनियर एसिस्टेन्ट एसडिप्लेन हिसाबै दङ। बेनिफ्राय गुबुन गुबुन आनरिजार्भ एबा एससि दङ, बाहाय एससिनिबो। बेनिफ्राय बाहाय जुनियर एसिस्टेन्ट एबा ग्रेड 3 दङ। बाहाय सासे एसडिप्लेन हिसाबै आरो सासे आनरिजार्भ। दा एसडिप्लेन हिसाबै जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन, आरो बियो तेजपुर जन, बे तेजपुर जनावहाय दङ। दा बाहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसननि खोथा फैयो। बे हिसाबै बाहाय बेचेलर डिग्री बा जायखिजाया ग्रेजुएसन डिग्री थाबानो जागोन। बेजों लोगोसे कम्पिउटार डिप्ल'मा थानो नांगोन होनदों, आरो टाइपिंआ मोननै एसामिस आरो इंराजि रोंनाय जानांगोन होनदों। आरो पे स्केल हिसाबै बेयाव 14,000 प्लास जागोन। बेनिफ्राय माखासे इलिजिबिलिटि क्राइटेरियाफोर दंबावो। बे हिसाबै एजनि दङ, एज हिसाबै दङ बाहाय 18निफ्राय 40 इयार्स। एसटि हिसाबै बाहाय रिलेक्सेसन मोनगोन आरोबाव 5 इयार्स। दा आरो बियो अफलाइन जागोन। बेखौ नोंथांमोनहा अफलाइन हिसाबै एप्लाइ खालामनो नांगोन, आरो बिथांमोननि अफलाइन हिसाबै एप्लाइ खालामनाय हिसाबै नोंथांमोना बाहाय गावसोरनि होखानाय एड्रेस हिसाबै नोंथांमोना बाहाय खारलांनांगोन। आरो बेहाय दङ पार्ट आसाम गेजेटनि पार्ट 9, बेयाव नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै बिथांमोननि एड्रेसाव हरनो नांगोन। दा बेनि एड्रेस हिसाबै नोंथांमोना बेखौ गाहायै चिफ इलेक्ट्रिकेल इन्सपेक्टर काम एडभाइजार गभर्नमेन्ट अफ आसाम, दा बिथांमोननि एड्रेसाव हरनो नांगोन। बेनिखौ डिसक्रिपसनाव लिंक होदों मोनसे, बे लिंकआव हाबनानै नोंथांमोना बेखौ फुरा डिटेल्स नायना लानो हागोन, आरो बेखौबो डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। दा बे मोनसे। गुबुन मोनसेया जादों नोंथांमोना नुदों बाहाय फैदो इण्डियान नेभिनि बेयावबो दङ गासै गोबांथार पस्टफोर। दा बे हिसाबै बाहाय जन हिसाबै दङ जोंना इस्टार्न नेभेल कमान्ड बाहाय दङ। बेनिफ्राय वेस्टार्न नेभेल कमान्ड आरो साउथार्न नेभेल कमान्ड। दा बेयाव गुबुन गुबुनखौ बाद होनानै इस्टार्नआव जोंहा नायनांगौआ। दा इस्टार्न हिसाबै बाहाय दङ एसडिप्लेन हिसाबै 57 पस्ट। बेनिफ्राय बाखि गोबांथार गुबुन गुबुन केटेगरि हिसाबै दङ। दा बेयो मा जागोन नोंथांमोना बाहाय फारियै नायना नुगोन। ग्रुप सि नन गेजेट इन्डास्ट्रियेल, बे बाहाय दङ ट्रेड्समेन एबा ट्रेड्समेन मेट। बे पस्टनि मुङा जादों ट्रेड्समेन मेट। दा बे अनलाइन एप्लाइ जागोन बेनिया। दा बाहाय फैदो फारि फारियै भेकेन्सिखौथ' मिथिबाय। एसडिप्लेन हिसाबै इस्टार्न रिजनाव 57 पस्ट दं। बेनिफ्राय मिथिनो गोनां बाथ्राफोर बाहाय दङ। एजआ 18निफ्राय 25। एसटि हिसाबै बाहाय रिलेक्सेसन मोनगोन। बेनिफ्राय माखासे गोनां डिउटिफोर दङ बेयाव, बेखौ नोंथांमोना गावबागाव नायना लानो हानायगोन। डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेनि। बे एसटि रिलेक्सेसन हिसाबै एसटिआ 5 इयार्स रिलेक्सेसन दङ। बेनिफ्राय एग्जामिनेसन फिसनि बेलायाव 205 रां, नाथाय एसटि आरो एसटिनि थाखाय बेयाव गैया, आरो हिन्जावफोरनि थाखाय बेयाव गैया, पेमेन्ट होनांनाय नङा। बेनिफ्राय मिथिनो गोनां आरो दंबावो माखासे नैबे मार्क्स, बेनि माला बबे पार्टनिफ्राय फैगोन बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाब्लाबो जाबाय। गासै टटेल 100 मार्क्सनि जागोन। बेनिफ्राय सिलेबासबो दंखायो बे एडभार्टाइजमेन्टआवनो, बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लागोन। दा लास्टआव मिथिनो गोनाङा जाहैदों बे अपेनिं अनलाइन रेजिस्ट्रेसन, बे जाहैबाय 22 फेब्रुवारिनिफ्रायनोमोन। बेनिफ्राय लास्ट एबा क्लजिंआ जागोन 7 मार्च 2021। बाहाय जोबहैगोन, बारा गोबाव गैला। बेखायनो थाबैनो जायफ्रा खालामनो गोसो खालामनो हागोन। बिथांमोननि वेबसाइट दङ, बे जाहैबाय joinindiannavy.gov.in। बेयाव नोंथांमोना खालामनो हागोन, नङाबा लिंक मोनगोन डिसक्रिपसनाव। बेजों थांनानै नोंथांमोनहा डाइरेक्टलिबो खालामनो हानाय जागोन। दा बेखौनो फोसावदोंमोन नोंथांमोननो। एसेनोसै, गोजोन्थों।